2624 सा मानसिखौ जिउ खहा खालामनाय मानो जोङो एनडिपिनि मुङाव 3111 सानि जिउखौ खहा खालामनाय मानो जोङो पिटिसिनि मुङाव 526 सानि जिउखौ खहा खालामनाय बिनि फिथाइखौ फै जोङो चेलेन्ज खालामलायनानै उदां फ्रियै उदां रावजों जोङो आखाइ हमलायनानै माइक हमलायनानै जों चेलेन्ज खालामनि आङो लोगोफोर दस्रायाव थांनो ओंखारदों दा आं खोन्थाथ'वा आं दा सहैबा खोन्थागोन बिनि सिगां आं नैबे रनजित जेनाखि रनजित एम नङा होमबा फेरेंगा जायखौ बुङो फेरेंगा नङा होमबा बेखौथ' मिथिखायो नङा होमबा बे दिनैनि 11 जन बारग'य एनडिबि एक्स एनडिबि बिथांमोननि बेल अर्डार होगोन आरो गाबोन 2 तारिख गाबोनहाय क'क्राझार जेलाव थानाय माखासे सुबुंफोरनि 35 जन सुबुंफोरनि बेल अर्डार होगोन बेखौबो दाथ' बुंनो गोनां बा साननो गोनां बियो थारैनो नंखाय ना सैथो दा फेरेंगा सारनि बुंनाय बे बाथ्राखौ बुंदों मैयानि दिनावहाय आरो ओमफ्राय दिनैहाय बेबायदि होगोन होनना बुंदों होगोन दे होनाया थिगैनो नाथाय दिनैसिम दासिम मानो सख'नो हायाखै बिसो आरोना मानो जेलाव थाबाय थानांगौ खालि बेल अर्डार होबाय बा बेल अर्डार मोनबाय बेल मोनबाय हारे सख'ना दासिम मानो सख'नो हायाखै बेखौसो जों सिन्था खालामनांगौ रायजो राजाफोरखौ इसेबां मानि उल्लु बानायबाय थानाय रायजो राजाफोरखौ इसेबां मानि थगायबाय थानाय बे माब्लाबाबो मोजां जाया बा थिग जाया नङा होमबा दिनैसिम दासिम मानो थाबाय थानांदों जोंनि जेनाखि बारग' एनडिबि बा एक्स एनडिबिफोर बा एनडिबि बिथांमोना नङा होमबा दा बेखौसो साननो गोनां नङा होमबा दा आगोलनि माबा मा होनो बम होनाय ब्लास्ट खालामनाय माबा माबिखौसो बिथांमोना रायखांलायबावबाय मानोथो एथ'जन बम होआ मानोथो एथ'जन बम होनानै फोथैया मानोथो गुलि गावग्लुङा मानोथो गावथारा बेबायदिसो बाथ्रा बुंबाय गोदोनिखौसो रायखांबाय मैया निउसाव नुदों आङो थ' आङो ओंखारबाय भिडिअआ दासान्दि होनो बिराद कठिन जादों सम मोननो मोना जादों आरो मबाइलफ्राबो थिग नंला मबाइलाबो थिग नङिनि थाखायनो आङो होनो बागासिनो दं आरोना ओमफ्राय मोनसे आंना मा डलाराबो एकदमबारे माबा माइनास जालांगासिनो माने सोरबा खावनानै लांबाय थागासिनो बुजिनो मोनला मारै जादोंथाय थ' सहैग्रोनि लोगोफोर सहैबा आं दा भिडिअ क्लिप लानो हागोन ना हाया हायोबा लानो नाजागोन आरोना जेनाखि मुंदांखा कुसुगावनि जेनाखि खोमा गिजि होनना बुङो सार बे कुसुगावनि खोमा गिजि सारनाव थांगोन आरोना जोङो नामजादा नानै फैखांबाय आङो भिडिअ क्लिप लानो हायाखिसै हजोंहाय माखासे मानसि होंगो दोंगोखाय आरोना ओमफ्राय जों दायो दस्रायाव दंफैबावो दस्रायाव फैदों आरो मुसारिजों दा बेखौ जोङो नायनो फैदों आरो नायनायसै आरो दिनै एसे बेरायनायनि ब्लग लाबोनो सानदों आरो ना गासिबो नोंथांमोना इन्टारेस्ट दंबा माने नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर बेयाव जों ना बोनाय नायनो नागिरदों आरो मा गामिथाय आंबो गामिखौनो सोंना लानो रोङाखै आरो आयु माथो खांख्राइसो मा खांख्राइ होनदोंमोनलाय मोजांलै खांख्राइ नागा आलारिसो होनो ए हनै बेखौ गिदिर माथाम माब्रै नुनायखाय बेखौ नागा सानदां हनै मोनहांबाय एसे आयौ बै मा ना जाखो माबा मा होनोमोनलाय बैयो नैबेनिखौ मा ना होनोमोनलाय सिंगि मोनलायबावदोंसो नै मानै माथाम गोरलै नायबा जि मोजां मोनदों फिथिख्रि नास्राय गोरि बालाखावा बरिया मोनदों आरो नै नैबाव मोनदों मालाय नै माइ गायनाय जायगायावनो माइ गायनोसो बुरलु होदों ने माइ गायनोसो बुरलु होदों नो बेनो फैयो आरो आयु बे गोलोमदो बारियाव माइया गोग्गोम जागोनबोथ' ने गायनो हाबा देन्जार जागोन बेवहायबो देग्लाय अखा गैयाना खलंथाव गारि अखा गैला बिदि फख्रिनिखौ बोखोलाबायाबानो जाला दैयाबो